बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ। बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। पार्लियामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेजेड स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय। नाथाय बड'लेण्डआ दिनै गैया। जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन, नाथाय बोरो दिनै चिरां जिल्ला बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ लानानै हादोरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि रायजो बेंगिरि लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि जोहै गोसोखांलाय गथायो। गोसोखांलाय गथायखांनायनि उनाव चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि इन्द्रजित ब्रह्मआ खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। जों दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। मेम'रेन्डामानो जाहैबाय जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो फिन खेबसे जों दिनै उइन्टार सेसन जागासिनो दं दिल्लीयाव। उइन्टार सेसननि बाजेट जागासिनो दङ। नाथाय बे बाजेट सेसनाव जोंनि बड'लेण्ड एजेन्डाया सोसनजायो। बिनि थाखायनो जों दिनै फिन खेबसे डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। जिहेतु जों दिल्लीयाव थांनो हायिलाय जों डिसिनि थ्रुयै जों बे खामानिखौ मावदों। आरो बेबायदिनो जों दाब दाब जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव होन, तामुलपुरावनो होन, बाक्सायावनो होन आरो क'क्राझारावनो होन जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो डिसिनि थ्रुयै जों मेम'रेन्डाम गथायहरदों। जों प्रेसिडेन्टनो द्रौपदी मुर्मुनोबो हरदों, जोंनाव नरेन्द्र मदिनोबो हरदों, हम मिनिस्टार अमित शाहनोबो हरदों। बेनिफ्राय जोङो रामनाथ दास आठवलेनोबो हरदों। बेनिफ्राय जोङो हिमन्त बिश्व शर्मानोबो हरदों बिथांमोननो। जिहेतु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै एथ'ग्राब मुभमेन्ट खालामनायनि उनावबो जों दिनै फुल फ्लेजेड बड'लेण्डखौ मोननो हायाखै। खेबथाम सोमावसारनायनि उनावबो जोंना बड'लेण्डआ जाना थायाखै। मा खारनाव जायाखै, सोरनि थाखाय बिदि जालांखो बा सिनियरफोरनि दैदेननायासो भुल जाखो ना माखो जों बेखौ बुंनो हाला। नाथाय जों दिनै गोदान जोलैया फिन खेबसे जोङो बे दावहायाव ओंखारदों जे जोंनि फुल फ्लेजेड बड'लेण्डआ जेरैखिया जों जाथारनांगौ। जुदि इयुनाव थांना थानोब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन। बिनि थाखाय जों फिन खेबसे दिनै आरोबाव जाहाथे जोंनि बड'लेण्ड इस्युआ थालाङा, जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा, बिनि थाखायनो फिन खेबसे जों दावहायाव बा दिनै जोङो डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। बर'फोरनि थाखाय फरायसा आफाद हिसाबै आबसुआ दंखायो। बेनि गेजेरावबो दिनै बनसुआ जोनोम जाबाय, बेनि गुबै जाहोना मा? दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि सिनियरफोर दैदेननाया, आं बेखौनो बुङो फिन खेबसे, सिनियरफोरनि दैदेननाया मा गोरोन्थि जादों, जों गोरोन्थि जाबायखौ जों बुंनो थांला। नाथाय जों जे बनसुआ जे जोनोम जादों, जे दिनै बनसुआ जे गोदान जोनोम जानांगौ बा जों मावफिननांगौ जाना फैया। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ। बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों। बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन। बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। दुखुनांथाव बाथ्राया बे आरोबाव नोंथांमोनखौ आङो मोनथिबावगोन जे कार्बि आंलंआ दिनै प्रेसिडेन्टनि गावनि आखाइजोंनो पार्लियामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेजेड स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय जोंना प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मुआ। नाथाय बड'लेण्डआ दिनै गैया। दिनै बे फुल फ्लेजेड स्टेटनि नामा जाबाय डिमासल। कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै प्रेसिडेन्टआ गावनि आखाइजोंनो प्रप'जाल हरदों पार्लियामेन्टआ लकसभायाव बे माबाखौ एबारनि बे उइन्टार सेसनाव बे डिमासला जानांगौ होननानै हरदों। आर्टिकेल 117 क्लज ए, आर्टिकेल 274 क्लज ए, आर्टिकेल 117 क्लज 3 अफ इण्डियान कनस्टिटिउसननि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मालाय लकसभायाव मालाय अलरेडि हरखाबाय। होमबा बेसे दुखुनांथाव जोंनि थाखाय, जोंना मानो थालांखो? जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन, नाथाय बोरो फार्स्ट एजेन्डायाव बड'लेण्डआ गैया माथो। कार्बि डिमासलासो फैबाय, कार्बि डिमासलासो। दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बे दिनै? कार्बि डिमासल मानो फैखो? बड'लेण्डआसो फैनांगौमोन। होमबा जोंनि सिनियर लिडारफ्रा मा खालामना थाखो? मानो जोंखौ बेबायदि अलखदाव मानो खोख्लैखो? दुखुनांथाव बाथ्राया बेसो। दा बे बेलायावहाय बर'नि माखासे गौथुमारि आफादफोरखौहाय मा खावलायनो सानो? आं बेखौनो बुंगोन, ब्लेमिं कालचारखौ गार, गावजों गाव ब्लेमिं कालचारखौ गार। मानि थाखाय बे जायाखै रिसार्च खालामनानै क'अर्डिनेसन खालाम आरो बेबायदि बयकट सोरबा
माबा मोनसे सिनियर लिडारफ्रा गावजों गाव माबा मोनसे भुल जादोंबा बे बयकट कालसारखौबो गारनांगौ आरो ब्लेमिं कालसारखौ गारनांगौ बेखौ गारनानै मानि थाखाय जायाखै बेखौ बोरै मोननो हागोन बिनि खामानिखौसो जों मावनांगौ बनसुआथ' जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम थांबाय थागोन जेब्लासिम जाया अब्लासिम थांबाय थागोन सोरबा जोंखौ होबथानो नागिरबाबो जोंखौ होबथानो हानाय नङा खयबार होबथानो जोंखौलाय खनसे खननै खनथाम होबथाबाय थानो हागौ सानबेसे होबथागोन जोंखौ जेसेबां होबथागोन जोंनि बोलोआ एसेबां रागोन आरो जों खामानिखौ मावलांबाय थागोन